दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय मिरु आफाद जिल्ला आफाद दखरा आफाद जोङो बैसागु नैबे जे बर'नि रंजाथाइ फोरबो बा बर'नि जिउ खुंनायजों लोब्बा थानाय बयनिबो आंगोनिबो आंगो बैसागु बे बोथोराव बैसागु खुंनाय हाबाफारिखौ जोंनि जिल्ला दखरा आरो मिरु आफादा गुबुन गुबुन जायगायाव दिनै लादों आरो बेबायदियैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे समाव दिनैनि बे खुंनायनि गेजेरजों बर' हारिनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनखौ आङो गिबियावनो खुलुमहरदों आरो लोगोसे आंनि समान बैसो आरो उन्दै बैसो बिथांमोननिसिम आं अननायखौ बावहरदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बैसागु खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो गोरोबलायनाय आरो लोगोसे सान्थिया फैथों आनान गसाइनियाव मिजिंथियो आरो साफ्रोमनिबो जिउआव जाहाथे जौगासारनाय जाफुंसारनाय जाहाथे फैयो। गोदान बोसोर बैसागुनि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे बे समाव जाहाथे रंजालि बैसागु नैबे खुंनाय समाव कभिड-19नि जि थासारि बे थासारिया भारतनि गुबुन गुबुन रायजोआव साग्लोबसारदों, आसामावबो साग्लोबसारदों। थेवबो नेमखान्थिखौ मानिनानै बर'नि जि मोनसे गुबै जि रंजाथाइ फोरबो बा बर'नि मोनसे जि माहारियारि जि फोरबो बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय थागथियारि खालामदों आरो बे हाबाफारिफ्रा जालांगासिनो दङ। दा बेखायनो आं सानो जे बर' हारिया जे समनिफ्राय बुहुमाव रायजो जाबोदों बे समनिफ्रायनो बैसागुखौ बर'नि आइ आफा आबै आबौमोना फालिबोदों आरो बेयाव बर' हारिनि आबादजों बर' हारिनि जिउ खुंनायजों हारिमुजों आरो थांना थानायनि मोनफ्रोमबो जिखिनि माने बाहागो बेयाव बैसागुनि ओंथिया हाबनानै दङ आरो गोखा गोखै जानाय, मोसौ बिहु फालिनाय आरो बैसागुनि 1 तारिख खालि गिदिरफोरखौ खुलुमनाय बा मान होनाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जिखिनि जोंहा बाहागोफोर दङ बेफोरखौ फालिनायनि गेजेरजों बेयाव साइन्टिफिक मोनसे ससाइटि दानायनि थाखाय बा समाजाव गोदान मोनसे मिजिं गोदान मोनसे आसा लानानै मानसिनि जिउआव थांना थानांगौनि थाखाय बिलाइ गोरलै खिलिनाय, मिथिंगानि सोलायनाय, दाउ खौवौ गाबनाय बे जोंनि गोसोआव मोनसे रंजाखांनाय आरो सोलायनाय आरो गोदान मोनसे थांखिखौ लाबोनानै होफैयो। दा बेखायनो आं सानो जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि मर्यादानि गेजेरजों गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरनो अननाय होनाय आरो जिखिनि बेयाव हाबाफारि लादों बे मोजाङै जाफुंसारगोन। बर' हारियाव अरायबो गोजोना फैथों, बर' हारियाव जेब्लाबो खौसेथि फैदों, जोंनि गेजेराव राजखान्थियारि एना एनि गावस्रा गावस्रि थानो हानाय, नाथाय हारि हिसाबै जोङो थांना थानांगौनि बेलायाव जों जेब्लाबो खौसेयै थांना थानांगोन आरो जोंनि रंजाथाइ फोरबोखौ फोथांना लाखिनो थाखाय बयबो जोथोन लानांगोन। गोजोन्थों। हारिमु भारतबर्षआवनो मुलुगावनो जाय कभिड सोलिदों बे कभिडनि प्रट'कलखौ मानिनो थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो सरकारि जाय बिथोन बे बिथोनखौ मानिनानै जों बे हाबाफारिखौ मानिनांगौ। गोनां बाथ्राया जाबाय दिनै बैसागुनि बोथोर आरो बे बैसागुखौ उदालगुरि जिल्ला आरो बेनिफ्राय आनसलिकआ जयै जाय खुंदों एबसुआ बेखौ आं बिथांमोनखौ हामलायनाय होदों। बिथांमोना मान होनो थाखाय बेखौ जाय फोरबो खुलिदों बेखौ हामलायनाय आं होनदों। बैसागोआ बर' हारिनि बर' जाथिनि मोनसे हारिमुवारि फोरबो, मोनसे जाथिनि फोरबो, बेखौ जों बयबो गनायनांगोन आरो बे बैसागो फोरबोआ दिनैनि नङा, रोजा बोसोरनिफ्राय बर' जाथिया जेब्लानाखि आबाद मावनो सोलोंबाय, आबाद मावना सोलोंनाय उनावनो आबादजों लोब्बा लानानै बिनि उनाव धोरोमजों लोब्बा लानानै बिनि उनाव रंजानाय फोरबो महरै फालिबोदों। बे रोजा बोसोरनि जाय बे फोरबोखौ जोंनि बर' जाथिया फालिबोदों आरो बेखौ फालिबाय थागोन। होमब्लाबो जोंनिफ्राय मोनसेल' खोथा, देशआव जाय कभिड सोलिदों बे कभिडनि प्रट'कलखौ मानिनानै सरकारा जाय बिथोन होदों बे बिथोनखौ फालिनानै जों बैसागु फालिदों आरो बे फालिनायाव जों बयबो गोसो गोरबो दुंनानै जोंनि गोरबोनि, जोंनि जाथिनि, जोंनि जाथियाव जाय उत्सब, आबादारि जाय उत्सब, बैसागु उत्सब बेखौ बयबो फालिनांगौ होननानै आङो खावलायगोन आरो जों बयबो बिदि फालिबोदों। गोदान बोसोरनि मिजिंथिखौ आं खावलायगोन। जों मिथिगौ जोंहा बोसोरसे सिगांनो मोजां मोनसे सुक्ति जादों आरो बे सुक्तियाव
दुलाराय बर' जाथिखौ खौसे लाबोगोन होनना जों सानदों आरो दुलाराय बर' जाथिनि बेयाव जौगानाय फैगोन आरो लोगोसे जोंनि जाय बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि बर'नि अनगा गुबुन हारि हारिसा दं बिथांमोनखौ जौगानाय लाबोगोन आरो जों जाहैबाय लिरगिरिया जोंहा गावबा गाव मोनसे थांखि थायो जों लिरबाय थायो मा लिरदों बेखौ जों आं सानो जे खायफा बा साफ्रोमबो खायसे लिरगिरिफोरा सिगां बुंना लाया मा लिरगोन जेब्लानाखि बिजाबा ओंखारगोन बिनि उनावसो बेखौ बुंगोन बेखायनो लिरगिरि महरै जों जेला लिरगिरियानो जाहैबाय बेबायदि माबा मोनसे थांखि थागोन प्रजेक्ट थागोन आरो लिरनायानो जिहेतु हबि आंहा दा बेखायनो लिरनायनि हबि आंहा थागोन। गिबियावनो नोंथांमोननिसिम आं बैसागोनि गोदान बोसोरनि साबायखरखौ बावहरदों। बैसागो होननानै बुङोबा बेयाव बैसोनि जेबो सिमा थाया बोराय लाइमोन गासिबो रंजानो हायो। दिनैनि दिनाव जोङो लाइमोनफोरनि जि मुखुब बे मुखुब बुब्लिखौ नंगौ जों मबाइलाव बांसिन नुनो मोनो अब्लाबो जोङो मबाइलाव मुखुब जायोब्लाबो मोजां खामानियाव मुखुब जानांगौ होननानै आं खावलायनो लुबैयो। नाथाय जोङो दिनैनि लाइमोनानो गाबोननि हादोर बेंगिरिबो जानो हागौ गाबोननि बिथांमोनानो हारिखौ गायसनगिरि जानो हागौ। बे हिसाबै हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव राव थुनलाइखौ फोथांनानै लाखिनायाव लाइमोनफ्रा गोनां बिफाव दङ। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे मबाइलाव गोनां इनफरमेसनखौ बुथुमनायजों लोगोसे गावनि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रिनि बागैबो जाहाथे इनफरमेसन बुथुमो आरो बयबो सुबुं माहारिनो मेसेज होनो हायो बेखौनो आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो।